दिनै 4 एप्रिल जौ होबथा सान दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दिनैनि दिनाव जोंनि आसाम नाङैनो बे सानखौ फालिदों। मानो होनब्ला जुमाया जोंनि हारिनि सायाव गाज्रि रोखोमै गोहोम गोलैदों। बेनिखायनो दिनै आबोब अल बड' उइमेन वेलफेयार फेडारेसन जोनोम जानायनि दिननिफ्रायनो जों बे सानखौ फालिबोदों। फालिबोब्लाबो जों माखासे माबायाव जाफुंसारनो हायाखै। दिनै कार्बि आंलं जिल्ला बर' आइजो अनसाय आफादा हावराघाट तिनिआलि दख'रानि सिङाव मोनसे दिनैनि साननि जौ होबथा साननि गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव दिनै जों गासै आइजोफोरखौ लानानै जुमाया जे गाज्रि, जुमायनि बेरेखायै जों माखासे रायजो राजानो बाथ्राफोरखौ बुंदों जे जुमायखौ लोङोबा, जुमायखौ बाराद्राय बाहायोबा मा जायो, मा खहा जायो देहानि, न'खरनि, संसारनि आरो जोंनि इयुन जोलैफ्रा, जोंनि देरबोनाय गथ' गथायफ्रा जोबोद गाज्रि लामा थिं थांगासिनो दङ। जों जुमाय बाहायनायखौ बांसिन नुगासिनो दङ जोंनि इयुन जोलै गथ'फोराव। आरो बे जुमायनि थाखायनो बहुद गथ'फोरा एक्सिडेन्ट जानानैबो जाब्रथाय जानानै थैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोंनि न'खरनि जायफ्रा गाहेला हौवाफ्राबो बहुद जुमाय बाहायनानै जोंनि आइजोफोरा गोबाङानो रान्दि जानायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरबादि जों गाज्रि माबाखौ नुनानै दिनै जों बोसोरै फालिबाय थानाय जौ होबथा सानखौ जों जाफुंसार होनो थाखाय दिनै बे हावराघाट तिनिआलि दख'रायाव फैनानै जों मेलखौ खुंनाय जादों। बे समावनो आं दिनै आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं खावलायनो नागिरो जे बिथाङानो गासैबो हाजोबो, जे बे जौखौ खमायनो बा जोंनि इयुन जोलैखौ जुमायनिफ्राय बारग'होनो थाखाय बा जों मोजां लामायाव जोंनि इयुन जोलैफ्रा मोजां जाथों होननानै जों मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायनाय थाबाय जे जों नुनो मोन्दों जे जुमायनिफ्राय बहुद बिथाङा सरकारा टेक्स मोनबाय थायो, जों बेखौबो मिथियो। बिथाङा जुमायखौ हरनि 2टासिम बेखौ सालायनो बा दखानफोरखौ खुला लाखिनो पारमिसन होदों। नाथाय बेबो जोंनि थाखाय सन्तुष्ट नङा। जों बेयाव इसिबां सम हरनि 2टासिम समखौ होनानै गोलाव समखौ गोबां जुमाय लोंग्राफ्रा बेयाव बाहागो लायो, लोङो, ओरियो। बेनिखाय बेबादि टेक्सफोरखौ गुबुन राहायैबो जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारआ जे गुबुन बिथिंनिफ्रायबो बे टेक्सफोरखौ माबानो हायो, खिन्थु जुमायनि खेथ्रआव एसे जों माबानायखौ मोजां मोनाखै। बन्द खालामनो आयेन बिथाङा दाना होनांगौ। जेरै उन्दै बैसोआव हाबा लानाय, बैसो जायियावनो हाबा लानाय गथ'फोरनि थाखाय जेरैबायदि आयेन बानायनो हादोंब्ला, बे जुमायखौ होबथानायनि राहाखौबो बिथाङा लानांगौ। जों बेखौ लायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन।